हेलो फ्रेंड्स बर्डर्स ऑफ इनफो यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ बरायबाय जुदि नोंथांमोना दिल्ली पुलिस एक्जिकिउटिव कन्स्टेबलआवहाय एग्जाम लिरगोनब्ला बा एप्लाइ खालामदोंमोनब्ला नोंथांमोननि एग्जामा जासिगोन 27 डिसेम्बरनिफ्राय लानानै आरो नोंथांमोनाहाय एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन दा एडमिट कार्डखौ माबोरै डाउनलड खालामगोन होनोब्ला आं प्रसेसखौ होगोन बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दा जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव तो लोगोफोर बे जाबाय एसएससिनि आन्दारावसो जादों नोंथांमोना एसएससिनि वेबसाइटआव थांनानैसो बेखौ डाउनलड खालामनांगोन आरो एग्जामा नोंथांमोना कम्पिउटारावसो जागोन अनलाइन दा माबोरै डाउनलड खालामो होनोब्ला आं बेवहाय नोंथांमोना प्रसेसखौ होगोन तो नैबे जाबाय 22 नभेम्बरावनो डाउनलड जादोंमोन एसएससि एडमिट कार्ड बि कन्स्टेबलमोन लोगोफोर एक्जिकिउटिभ दिल्ली पुलिसनि दा बेवहाय जों क्लिक खालामदो दा बेवहाय क्लिक खालामना नायदोनि प्रसेसा माबोरै जागोन आं नोंथांमोना होगोन गासैखौबो नोंथांमोना बेनिखायनो भिडिअखौ दोरसो हमना नायदो आं लास्टआव मोनसे पइन्ट खिथाबावगोन नैबे जाबाय लोगोफोर रल नाम्बार बा रेजिस्ट्रेसन नाम्बार नोंथांमोना जेब्ला एप्लाइ खालामदोंमोन बेहाय बहायना होदो बेनिफ्राय नोंथांमोना डेट अफ बार्थखौ नैबावहाय बहायना होदो लोगोफोर आरो बेनिफ्राय नैबे 8+6 बेसेबां जायो टटेल खालामनानै नोंथांमोना बेखौ होनानै नैबे नेक्स्टआव सेरना होबानो नोंथांमोना एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन आरो जुदि नोंथांमोना रेजिस्ट्रेसन बा रल नाम्बार गैयाब्ला नोंथांमोना मोनसे खामानि मावनांगोन नोंथांमोननि नैबे नेमावहाय नोंनि नामखौ लिरना होदो बेनिफ्राय डेट अफ बार्थखौ होनानै नैबे प्लासखौ नोंथांमोना खालामनानै टटेल मार्कखौ होदो बेनिफ्राय नेक्स्टआव होब्लानो एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हागोन बेनि लोगोफोर दिल्ली पुलिस कन्स्टेबल एक्जिकिउटिभ मेल फिमेलनि लोगोफोर बियो अनलाइन एग्जाम जागोन नाथाय लोगोफोर मोनसे खोथा नर्थ इस्टनि थाखाय दायो डाउनलड जाथ'वाखै 23 नभेम्बराव एबा दिनैनो जानो गोनांमोन नाथाय जाथ'वाखै दा बेखौ जों माबोरैहाय डाउनलड खालामगोन नोंथांमोना बेखौ नायदो जन हिसाबावसो बेखौ डाउनलड खालामनांगोन नैबे जाबाय लोगोफोर इस्टार्न जननिमोन दा जोंनाहाय नर्थ इस्टआवखाय नोंथांमोना नर्थ इस्टआव थांनांगोन नैबेवहाय नैबे जाबाय नर्थ इस्टआव लोगोफोर नर्थ इस्टार्न रिजनाव नोंथांमोना बेहाय क्लिक खालामदो दा क्लिक खालामनानै नोंथांमोनाहाय स्टेटासखौ नायग्रोनो हागोन जे नोंनि एग्जामा माब्ला जागोन आरो बबेयाव जागोन बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन बेनिखायनो नोंथांमोना नैबाव फैनानै गाहायाव फैनानै एडमिट कार्डआव नोंथांमोना थुनानै होनांगोन दा नैबाव नुदोंना लोगोफोर नैबे गेजेरनि एडमिट कार्डआव थुनानै होदो दा थुनानै होनाय लोगो लोगो माबोरै स्टेटास नायगोन आं बेवहाय देखायनोसै तो नै लोगोफोर फैबाय नोंथांमोना मोनखाबाय नैबे जाबाय सेकेन्डआव दं अपसना बेनो जाबाय स्टेटास फर कन्स्टेबल एक्जिकिउटिभ मेल एन्ड फिमेल लोगोफोर दिल्ली पुलिसनि बियो टायार 1 एग्जाम अनलाइन एग्जाम जागोन बेवहाय क्लिक हियारावहाय खालामना होदो थुनानै अब्लानो नोंथांमोना स्टेटासखौ नायनो हागोन जे नोंनि एग्जामा माब्ला जागोन दा माबोरै नायगोन नोंथांमोना आरोबाव नायबावदो रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होदो बेनिफ्राय डेट अफ बार्थखौ होनानै नोंथांमोना नैबेवहाय थुना होबानो जाबाय दा जुदि बे गैयाब्ला रेजिस्ट्रेसन नाम्बार गैयाब्ला नोंथांमोना रल नाम्बारखौथ' मोनखानाय नङा फार्स्टआव बेनिखायनो आं डाइरेक्ट बारबाय लोगोफोर नोंथांनि केन्डिडेट नेमखौ नैबाव लिरना होदो बेनिफ्राय डेट अफ बार्थखौ बेवहाय लिरनानै नोंथांमोना नैबेवहाय थुनानै होबानो जासिगोन अब्ला नोंथांमोना एडमिट कार्ड स्टेटासखौ नायनो हागोन जे नोंनि एग्जामा बबेयाव आरो माब्ला जागोन खैथानिफ्राय जागोन टाइमा बेवहायनो गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोनाहाय मोननो हाजोबगोन थ' बेनोसै लोगोफोर नोंथांमोनाहाय मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आसाम पुलिसनि एडमिट कार्डआ फैगासिनो दङ एबिइउबि कन्स्टेबल लोगोफोर इलेक्सन जोबनायनि उनावनो नोंथांमोनाहाय रिलिखौ होनो मोनसिगोन बेनिखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै जाहाथे माने रेडि जानो हायो